गिबि गिबियावनो आंनि एसबी बड' निउस चेनेलनि जानानै नोंथांनिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया सासे गावनि जिउनिख्रुइ हारिनि थाखाय मावनांगौखौ बांसिन गेदेर सानग्रा आरो हरखाब समाजारि बिजोंनि गेजेरजों गावखौ सिनायथि होबोनो हानाय अफ्रि दैमारि बिथाङा आसामनि आथिखालनि मन्त्रि इउजि ब्रह्मनि फेसबुक पेजखौ नायनानै समाजारि बिजोंनि गेजेरजों मोननैसो गोख्रों बाथ्रा बुङो। बिथाङा बुङो दि रन्जन दैमारिया इउजि ब्रह्ममोनखौ मानिनानै जुदिअ मेगन मिसिबलायनानै जेलनिफ्राय सहिखौ हरदोंमोन होनना बुङोब्लाबो नाथाय दिनै बेनि थाखाय बर' हारिया मा मोननो हाखौ होनना सोंलु खालामो। आरो बेफोर बाथ्राफोरखौ रोखा रोखायै बुंनो थाखाय बिथाङा बिक्रम दैमारिया बावैसो साननि सिगाङाव समाजारि बिजोंनि गेजेरजों 110 खामानिफोरखौ सासेल' ठिकादारा बोरै मोननो हायो होननाय बै बाथ्राफोरखौ बुंफिननानै बोरै प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मनि सामसाफ्रा मोननो हाखौ आरो बेफोर खामानिफोरखौ जोंनि बर' ठिकादारफोरा मावनो हानाय गैयामोन नामा होनना सोंलु खालामनायजों लोगोसे बेफोर खामानिफोरखौ बर' ठिकादारफोरनो होनायमोनब्ला 110 बर' नखरफ्रा मोजाङै जौगागौमोन होनना रोखा खालामना बोसोन होनायजों लोगोसे फिन उनाव बेबायदि 110 ता खामानिफोरखौ थाखो थाखोयै होफैयोब्ला जौगागौमोन होनना बुंदोंब्लाबो नाथाय बिथाङा बेखौ गनायदों जुदि खामानिखौ दास कलिता हारसा सुबुंफ्रा बर' हारिखौ अननायनि थाखाय नोंथांमोना बेफोरखौ होदोंब्ला थेवबो थालांनाय बिलफोरखौ बर' कन्ट्रेक्टरफोरनो मानो होआखै, मा जाहोन दं, मा पलिटिक्स खालामदों बेवहाय डेभेलपमेन्टनि मुङाव पलिटिक्स खालामनायाव थारै बेबायदि पलिटिक्स खालामदोंब्ला मा जागोन इउजि सार होननाबो बिथाङा सोंलु खालामो। आरो लोगोसे नोंसोरनि मेगन मिसिब होना सागान होनाया बेनोमोन नामा पलिटिक्सआ होननाबो गोख्रों सोंलु खालामना इउजि आरो प्रमद बर' बिथांमोनखौ पलिटिक्सनि बिथिङाव सनमान होनो बादों होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। नाथाय मोनसे मख'थावना बाथ्रादि खालि गोदो हारिनि थाखाय गेदेर गेदेर बाथ्रा बुंनाय जेरै बे हाखौ जेसेबां गोथौ जागोन एसेबांनो बर' हारिनि बेगें मोनगोन होनना बुंनाय बाथ्राफोरनि थाखायल' बिथांमोनखौ मान होजायोमोनब्लाबो नाथाय आथिखालाव जावनाय हायाव खालि इउजि आरो प्रमद बर'निल' हारा मोनगोन होननानै बुंजासिगोन होननानैबो बिथाङा रोखा राव फोरमायो। आरो दिनै बिथांमोना गोबां जौगाथायनि बाथ्रा बुंबाय थादोंब्लाबो जेबो जौगायाखै। मानोना बिथांमोननि सुपार 50नि बिथांखिखौबो नांगौब्लाबो बिक्रम दैमारिया बुंनाय बायदि जेरै गुवाहाटियाव जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउस गंसे लुदोंब्ला नोंसोर गंथाम लुनांगौमोन, नाथाय मोनसेबो बिथिङाव जौगायाखै होनना रोखा खालामनायजों लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ गोथाङैनो मुंख्लं जानानै थानायाव थारैनो इउजि ब्रह्मखौ थांखिनानै रन्जन दैमारिया इउजि ब्रह्म नोंथां आरो एबसुखौ फोथायनानै मेगन मिसिबनानै होनाय सहिनि फिथाइया थारै बेनोमोन नामा जाय नोंसोर मोनसे समाव हारिनि बेसेबांबा गेदेर गेदेर बाथ्रा बुंदोंमोन आरो जाय सुबुङा नों फोथायनानैनो मेगन मिसिबनानै होनाय सहिनि फिथाइया आरो बेनि फिथाइया बेनोमोन नामा होनना सोंलु खालामनानै इउनाइटेड फ्रम एक्स एनडिए फ्रा मानो दिनैसिमबो गले गले दिल्लीयाव थांबाय थानो गोनां जादों, बेनि थाखाय नोंथांमोना माब्लाबा हरफेरदों नामा होनना सोंलु दैखांनायजों लोगोसे जाय रांनि आंखालाव बिखायाव बेनार लानानै कारिगाव बायदि जायगायाव मानो एक्स एनडिएफ्रा रां मागिनो गोनां जादों, थारै नोंथांमोना मोजांब्ला बेफोरबायदि जायामोन। आरो दिनै बेफोरावनो नोंथांखौ सासे हारिनि गद्दारि हारि फानना जाग्रा होननाबो अफ्रि बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे गावहाबो हारिनि थाखाय इउजि मोनहा जेरैबायदि कन्ट्रिबिउसन दं, रां रुफा गैया जानो हागौ, गोबोरखिनि मेलेम जानो हागौ, थेवबो हारिनि थाखाय गोरबोआव गाबखांनाय दं होनना इउजि मोन बायदि गद्दारि खालामनायमोनब्ला माब्लाबानो डाबल न' बां लुनो हागौमोन होनना फोरमायना गावनि बायला जिला न'आव थानो गोनां जानाय बाथ्राफोरखौ फोरमायना गाव बायला जिला न'आव थानो गोनां जानाय नङामोन होनना इउजि ब्रह्म बिथांखौ अनलि पावार आरो गाद्दि लुबैसुला होनना गोख्रों रावजों सोंखारियो। आरो लोगोसे बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय इउजि ब्रह्म बिथाङा गाज्रि मोननानै माबा एक्सन लायोब्ला बेनि थाखाय जेल जानोबो राजि दङ होनना बिथाङा रोखा रावजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बेराफारसेथिं समाजारि बिजोंनि गेजेरजों हरखाब गावनि बिबानफोरखौ हरखाब सोलायनानै खामानि मावनानै आथिखालाव इउपिपिएल बिबान लानानै खामानि मावफैनाय रंगुर बर' बिथांखौबो फंनैसो सोंखारिनाय रावजों बुंथियो। बिथाङा बुङोदि रंगुर बर' बिथाङा जेब्ला बनस'आव थायोमोन अब्ला बिथाङा प्रमद बर'नि बिसिनि बिउटि पार्लारनि बाथ्रा बुंदों, बिनि फिसाजोआ बबे प्राइभेट फरायसालियाव फरायदोंमोन, बेफोर बाथ्राफोर थारै नोंथाङा सासे थार राजखान्थिगिरिब्ला बेफोरखौ बुंनो लाजिनांगौमोन होनना रंगुर बर' बिथांखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिहरो। आरो रंगुर बर' बिथाङा हारिनि थाखाय बेसेबां सेन्टिमेन्ट दं बेखौबो बिथाङा मोनथिगौ होननानै रंगुर बर'खौ सासे रां रुफा बोरै गावनि न' बांखौ मोजां गोजौ खालामनो हागोन बेनिल' सेन्टिमेन्ट दं होनना बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। आरो लोगोसे बिथाङा हारिनि साननाय हनाय हारिनि बाथ्रा बुंनाय माब्लाबाबो रां रुफाखौ गेदेर होननानै साना। ओंखायनो रंगुर बर'आ जेराव प्रमद बर'नि आथिं हमनायखौ अफ्रि बर'आ बिथांनि जायगायाव गावमोनब्ला गोथाङै फासि जानानै थैगौमोन होननाबो रोखा रावजों फोरमायो। बावैसो साननि सिगाङाव जेब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि गासै बुथ लेभेलनि कमिटिफोरखौ लोगो हमनानै रायजो राजाफोरनि सुखु दुखुखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खौरां लानो खावलायो आरो जेब्ला हाग्रामा महिलारिखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि आरो आसामनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव हाग्रामानि अननाय नांथारगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदोंब्लाबो
जाब्लाबो BPF होनोब्ला थांनाय 17 बोसोराव जौ जुवाजों गोदोनाय दाबि धुमखिजों असान्ति सरकार सालायनाय होननानै जुदिअ रायजो राजाफ्रा बुङाब्लाबो गले गले बिटिआरनि CM प्रमद बर' आरो EM रनजित बसुमतारी बिथांमोना गले गले आवरायनानै BPF नांगोलनि साजों UPPL ट्रेक्टरखौ सालायलांनो आरो हरखाब UPPL गावसोरनि कर्मिफोरनि खौसेथिखौ गोरा गोख्रों खालामनो रायजो राजाफोरनो समक दिन्थिनायजों लोगोसे आरो बिग ब्रादार BJP आ जाहाथे नांगोलखौ वेलकाम खालामनो गोनांथि गैया बेखौ दिन्थिनायनिनो हाबाफारि बायदि थांनाय 10 नभेम्बर खालार खालि क'क्राझार ग्रीनफील्डनिफ्राय काजलगाव चिरांसिम BTRआव बाइक रेली हाबाफारि लायो। नाथाय मोनसे मख'थावना बाथ्रा दि बावैसो साननि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आं बोरै सोरनिफ्राय भट लानांगौ बेखौ आं मिन्थिगौ होनना बुंनाय मोनसे बाथ्राया नाथाय UPPL आरो BPF मोन्नैबो राजखान्थि हान्जाया नायज्लायनो हाया बेनि जेबो उदिस लानो गोनां सानाब्लासिनो आरो UPPL आ BJPजों थाया बेखौ साननो सम गैयै बायदि खालामना खालि गावनो मोननै राजखान्थि हान्जानिफ्रायबो भट लानानै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ भारतनि गाहाय मन्थ्रि खालामफिननो नाजानाया रोखा जानानै फैदों। ओंखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव BJPआ बोरै अखा नायब्लानो UPPL आ BPFखौ 17 बोसोराव असान्तिजों रायजो राजाखौ सालायग्रा राजखान्थि हान्जा होनना रायब्लाबो हरखाब 2-3 बोसोरावनो BTRआव सान्तिखौ गायसननो हाबाय होनना बुंना लाग्रा UPPL राजखान्थि हान्जा मोननैखौ लानानै फैबाय थानाय इलेक्सनखौ बारनो जानजिखादों। बेयो थारै जोबोद नायथावथाव जागोन होनना राजखान्थि बोथोराव गोबां रायज्लायनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। थारै नाजानाय थायोब्ला माब्लाबा सोरनिबा जिउआव हरखाब गोबां सोलायनाय फैयो। थिग बेबायदिनो गोबां रांखान्थिनि आंखालाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं माजगाव गामिनि रिम्पि दैमारिया 2023 आव जानानै थांनाय फेशन श' ग्रान्टआव ग्रेन्ड ग्लबेल मुंनि देरहासार बान्थाखौ मोननानै गावनि सिनायथिजों लोगोसे बर' हारिनि सिनायथिखौ हादोराव लाबोनो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नखरा जुदि BTRनि EM MLA फोरनि अननाय मोनगोन इयुनाव गोजौ फारसे गोबां थांनो हागोन होननाबो फोरमायो। मानोना नखरा रांखान्थिनि आंखालनि थाखायनो बहाबा बेबायदि फेशनफ्राव बाहागो लानो सानब्लाबो बाहागो लानो हाया बे बाथ्राखौ ग्रेन्ड ग्लबेल देरहासार बान्था मोनगिरि बिथां रिम्पि दैमारिया रोखा रावै फोरमायो। लोगोसे बिथाङा गासै रायजो राजाफोरनि इयुनाव अननाय मोनबाय थागोन होननाबो बिथाङा थेंक इउ स' माच जासि हरो। राज फुजा होनोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो नलबारिनि राज फुजाया दिनैसिमबो गोबां सुबुंनि गोसोखौ बोगथाबनो हायो। मानोना गोबां बोसोरनि आगोलनिफ्रायनो नलबारि राज फुजायाव खायसे सोमोनांथाव रोखोमनि मुर्तिफोरजों साजायनानै सुबुंनि गोसोफोरखौ गोजोन होनो हानायखौ थिग बेबायदिनो देग्लायबो आरो मोनसे बयनिख्रुइबो सोमोनांथाव रादाब लानानै फैदों नलबारिनि राग कमिटिया। मानो होनबा महाभारत होनोब्ला भारतनि सुबुङा मोनथियै रावबो गैयै बे सल'मायाव कृष्ण महरै फाव खालामनाय नितिश भारदास बिथांखौ फैगोन नभेम्बरनि 22 खालार खालि फुजा थिलियाव गाहाय आलासि महरै लानानै फैगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों सुलुङाव फोरमायो। ओंखायनो बिथांखौ नायनो गोसो गोनां सुबुंफोरखौ लैहोर फैनानै नलबारि राग फुजानि फुजासालियाव फैनो थाखाय गुरै खावलायनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब थांनाय सनिबारै तेलेंगानायाव मोनसे सुबुं गौमायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जेब्ला रोजा सुबुंनि सिगाङाव बिबुंथि लाखिबाय थायो अब्ला सासे सिख्लाया हरखाब कारेन्टनि पस्टआव गाखोनानै सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथां सिख्लाया नरेन्द्र मोदीआ गावजों रायज्लायागौमानि कारेन्ट पस्टनिफ्राय ओंखारा होनना बुंनायखौ नुनानै नरेन्द्र मोदी बिथाङा रायज्लायगोन होनना बुंनायावसो सिख्लाया खुनु रोखोम कारेन्ट पस्टनिफ्राय ओंखारदों होनना सुलुङाव फोरमायो। हरै राजस्थाननि सासे BJPनि केन्डिडेट मानगोनां रवि नारायण बिथाङा थांनाय सनिबारै माथाम मोसौ थैजानायजों दुखुयै गाबनायखौ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ जोङो नुनो मोनो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा मोसौ थैनायनि दुखुआव गावखौ सोरबा बुलेटजों गावथारोब्लाबो मोसौखौ गावथारनो नाङा होनना बुंनायखौ रोखा नुनो मोनो। बेबायदिनो थांनाय सनिबारै दिल्लीयाव DTS बासनि ड्राइभारा गाव बासखौ सालायबाय थानाय समावनो हरखाब हार्ट एटेक जानानै थैयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हार्ट एटेक जानाय समाव बासआ आउट अफ कन्ट्रल जानानै गंनैसो फिसा गारिफोरखौ सौख्रेबजोबो आरो सासे सुबुंनि जिउबो जोबो होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेजों बे सानखालिनो 34 आरो 37 बोसोर बैसोनि सानै ब्रह्मकुमारी बिबि बिनानावा आग्रायाव थानाय आश्रमाव फासि जानानै थैयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना सानैबो थैनायनि सिगाङाव गावसोरनि ब्रह्मकुमारीनि WhatsApp ग्रुपआव बे बाथ्राखौ फोरमायदों होनना सुलुङा रोखा खालामना होयो। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव रादाब मैया सासे 45 बोसोर बैसोनि सासे बिमाया जेब्ला दिल्ली गुरगाव एक्सप्रेसआव अर नांनानै थैयो अब्ला बेनि 5 मासनि खुदियाखौ सासे सुबुङा खिरखिजों बायजोआव थानाय सुबुं सासेनो खुबै हरनानै खुनु रोखोम रैखा खालामो होनना सुलुङाव फोरमायो। बिब्दिनो सनितपुर जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं दमपुर गामिनि गजेन बसुमतारी आरो बिमा शर्मिला बसुमतारीनि फिसाजो 18 बोसोर बैसोनि प्रियंका बसुमतारीया देरखोन देरनानै फरायै थाखो मडार्न पाब्लिक मुंनि फरायसालियाव फरायहैनो हालायनाय सिख्लाया हरखाब मबाइल नायबाय थानाय समावनो नखरजों लोगोसे गामिनि गासैखौबो अराय समनि थाखाय नागारनानै थाङो होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ नायफ्लांदोंब्ला अननानै साबस्क्राइब दिनैसिमबो खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।